हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। आं दुर्गा फुजायाव थांनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांबाय थानो नागिरदों, नायलांबाय थादो। नै बियो जाबाय जोंनि नावकाता चक आरो नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबा नायनानै लादो, जा एसे नुदों। मालाबा आं मोजाङै देखायफिननो नाजासिगोन। दुर्गा पूजा मण्डपत सम्मुखत থিয় হৈ আছে তেখেতসকলক আমি আসন গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। কিয়নো পিছফালে বহি থকা ৰাইজসকল দেখা পোৱা নাই। পিছফালে বহি থকা ৰাইজসকল দেখা পোৱা নাই, সেইকাৰণে সেই দুৰ্গা মণ্ডপত সম্মুখত থিয় হৈ আছে। नायलाय लोगोफोर, दसेनो जाबायदि अखा हानानै माबायदि खालामना गालांजोबखो, दैबाना खालामलांजोब्बाय। इमान मोजां फुजा नायनो फैनायाव हाब्रु दैब्रुसो गाबफिननांजोब्बाय। आयै आयै मा जाबावनांगौ जाखो। जों दिनै फैनायावसो बेबायदि हानो मोनबायना पाप्पि अखाया। नोंखौबो नागारा आं नागारथारा। आं सिलिं सिथाराव खि सोला जाला जोब्बाय आंहा। मेकआपआ 1 केजि दाफबना फैनाया दा 1.5 पवाल'थारसै। अखा हादैजोंनो स्रा लांजोबजाबाय। मा खालामनो उफाय गैया। आयौ न'आव थांसै आङो। बहा थाबावनो जाखो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय।